खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां गिबि रादाबाव दङ नोंथांमोना सरकारनि होनाय रेशन कार्डनि माइरं मोननायखौ जायोब्ला सांग्रां जा नङाब्ला भुगिनांगोन मानोना बिश्वनाथ जिल्लानि गंसे बर' गामियाव सरकारनि माइरं मोननायखौ जाना लोमजादों बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय बालिजान पन्चायतनि खमाबारि गामिनि गासिबो रायजो राजाफोरानो सरकारनि माइरं मोननायखौ जानानै खिनाय गोबानाय उदै सानाय आरो लोमजानायजों भुगिनांदों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ मानो 10 खेब खुलुमगोन होनना बुंदों फैगौ लकसभा बिसायख'थिया खाथिसिन सफैनाय लोगो लोगो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव हाब्रु सारज्लायनायखौ नुनो मोनगासिनो थिग बेबादिनो उदालगुरियाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि फिन बेरफुसार बिबुंथि हाग्रामा महिलारिया रायजो राजानि सिगाङाव ओरैबायदि बुङो दि बिटिसिआव मोन 60 बियाब जाया आरो जुदि मोन 60 बियाब जायोब्ला प्रमद बर'खौ 10 खेब खुलुमगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथियो थांनाय 2014 मायथाइयाव चिरां जिल्लानि रनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमथि ओनसोलाव एनडिपिआ प्रिया बसुमतारीखौ गावथारनायनि फोरमान लानो थाखाय काजलगावआव थानाय जिल्ला बिजिरगिरिनि बिजिरसालियाव नुजाथि हैदों निउज लाइभ खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि साइद जरिर हुसेना प्रिया बसुमतारीखौ गावथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय बिजिरनाया काजलगावआव थानाय जिल्ला बिजिरगिरिनि बिजिरसालियाव सोलिगासिनो दं निउज लाइभ खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि साइद जरिर हुसेना मैया बेवहाय साखि होनो फैदों मानोना बे जाथाया निउज लाइभआव फोसावजादोंमोन गागि उखिल बिजन महाजनजों लोगोसे निउज लाइभ खौरां बिजोंनि गाहाय मावफुं सुजुगिरि साइद जरिर हुसेनाबो दंमोन गागि उखिल बिजन महाजना बुंदोंमोन दि जायफ्रा प्रिया बसुमतारीखौ अनागारियै बुथारदोंमोन बिसोर आयेननि गेजेरजों गोरा साजा मोननो होनना चिराङाव रेलनि सौदावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा बिजनीनि 1 नं फागुना गामियाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो जिउ खहा जानाय सुबुंखौ 60 बोसोर बैसोनि परेश राय होनना मिथिनो मोननाय जादों परेश रायआ रेल लामा बारनो लानाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो होनना मिथिनो मोनदों बे जाथायनि उनाव बिजनी रेलवे पुलिसआ गोथै देहाखौ बोखांना बादासिम लाना फैयो आरो उनाव गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों